लुबैदों गिबियावनो आंनि फिसाजोनि जानानै नोंनाव निमाहा बिबाय दे आंनि फिसाजो नालायथिया नोंनि मबाइलखौ खावनायनि थाखाय अके मा बुंनो थाबैनो बुङा मानो आंहा नोंजों जिरायना रायलायनो बेवहाय एसेबो इन्टारेस्ट गैया आंलाय मिथिखागौ बाल नों आंजों रायलायनो इन्टारेस्ट गैया नाथाय आंहा नोंजों मोनसे खोथानि थाखाय इन्टारेस्ट दङ आरो खोथायानो जाहैबाय आंनि एसे फैसानि गोनांथि जादोंमोन नोंनि फैसानि गोनांथिखौलाय आंनोलाय मानो खोन्थादों हे बाथामिस नोंखौ आं बिदिनो बुंगोन सानथारदोंमोन खोथाखौ खोनासंग्रो बाल मा खोनासंनो नों बायदि सिखाव टाइपनि मानसिफोरजों आंहा जेबो सोमोन्दो लाखिनो गोसो गैया वाला बिदि दाबुंबाल गोसो गोरबोआ गावो आंनि फिसाजो सिखावबानो आं सिखाव जागोन बे नङाना नंगौ गोदो सिख्ला समाव आं खेबसे सिखाव खावदोंमोन आरो दखना जेबोला मानसिनि खर'आव जेबो साननायनि गोहो थाया आखायाव थाखा फैसा थाया खामानिबो गैया होमबा खालि दिमाग सैथानखा खफ्रि जायोनो मिथिबाय जायनि थाखाय मानसि मोजाङाबो सिखावनि लामा लानांगौ गोनां जायोनो सिखावखौलाय सोर खावनो गोसो जायो बाल बानलु बेदां सिखावखौ जायहा जेबो गैजा रोङा बिसोरलाय एसे एनैखौलाय खावखानो लुगैगोन बाल नाथाय आंनि मिथिनायाव दुखियाफोरा सिखाव खावा माहाजोनासो बांसिन खावो नोंसोरबायदि दुखियाफोरनि नोजोराव माहाजोनफोरा बिराद गाज्रि नङा होमबा गावसोराथ' मावनो रोंखाया मावबाबो सोलो बाहायनो रोङा आइडिया गैया मालाय माहाजोनफोरखौ मेगन साबाय थाग्रा आसलथे नोंसोरबायदि निखावरि मानसिफोरा माहाजोनफोरखौ मानो इसेबां मेगन सायो माहाजोनफोरनाव जिसेबां आखाइ आथिं दं मेलेम दङ दुखियाफोरनावबो दङ ना होमबालाय मानो सोलो बोलो बाहाया बानलु बेरां मिथिगौ ना माहाजोन मानसियाबो दुखिया जायो दुखिया मानसियाबो माहाजोन जानो गोबाव नाङा मानो होननानै बुंब्ला खायसे खायसेया जेसेबां माहाजोन जायोना दुगाजोंनो खोमाना लानांगौ गोनां जायो धन सम्पतिखौ आरो खायसेया ओरैनो माहाजोन जाखायो मालाय आखायाव दङबा खाफालाव दङबा आखाइनि रेखायाव लिरनाय दङबा एसे एनै खस्थ' मावनानैबाबो मालाय लटारि नांनानैबाबो माहाजोन जायो मिथिबाय आरो खायसेया जेसेबां नोङो हाल खदाल जावबाय बाय थाया नोङो बै राजा लामाफोराव हालेवहैया मानो नों नांगोलजों होमबाबो माहाजोन जाया मिथिबाय मानो होनोब्ला बै मावथि मानसिनाव खाफालावनो गैखाया माहाजोन जानायनि आखाइनि रेखायावनो सिनानो गैया बेना माहाजोन जानायनि जोंहानि आबौआ जि सानफ्रामबो खस्थ' खालामोमोन मिथिबाय ना मा जाखो फोद्दा लांखांनानै थैनासो थाहैबाय माहाजोनखौनो जानो रोङासै बोराया फुंनि मोनानि खामानि मावै मावै हाजिरा मावै मावै सानसे मा जाखो मंगलबार हाथायाव थांनाया माथावरि गोजौनिफ्राय गोलैनानैसो फोद्दा लांखांना थैनानै थाबाय मा जाखो बेनि खस्थ' मावनाया दैयाव थांजोब्बाय ना बेनिखायनो नोङो दुखिया मानसिफोरखौ बांद्राय बुंनाङा नोङो बानलु बेदां मालाबा नोंनि खुगाखौ खेबसे जोंनो लुबैयो आं नाथाय मा खालामनो महराबो जि मोजां नोंना नायबाय थाथावथाव मोखाङाव दागो नुबा गाज्रि नुगोन ना नोंखौ बेनिखायनो खुगाबो खेबसेनो बायो आं नोंनिखौ नोंना बुंनांगौआ जोब्बायबा आं थांनोसै र' जोबाखै फैसा बिदों आं नोंनाव स्टुडिअ मोजां खुलिनो ओमफ्राय बे स्टुडिअआव नोंबा आंजों पार्टनारशिप जादोबाल सानैजों जि इनकाम मोनो 50-50 राननानै लानोसै खालि नों आंनि स्टुडिअ इनभेस्टल' खालामनानै होदोबाल बानलु आंनाव मानो बुंदों आइ आफामोनाव थांनानै बुंहैथां मा बुंनो नोंसा नोम्फानाव फैसा बिबा नोंसा नोमाया मेगन सायो मिथिबाय मानो होनोब्ला नोंसा नोम्फाया आंखौ फुदुंदोंमोन ना जायनि थाखाय नोंसा नोम्फानाव फैसा बिनो हाया आं जाखिनि एसे फैसा मोनदोंमोन गोरिब गथ'फोरा राननानै हरबाय आं दाखालि फुजानि सिगाङाव आंनाव फैसायानो बारा गैया न'आव जा निउस होबाय थायो नों जुदि आंनो निउस चेनेल लुनानै होयो बानायनानै होयो होमबा आं नोंनो 50% हरबाय थागोन एभ्रि मान्थ आबैनाव बिहैनो हाया भटखौनो नोंसा नोम्बैनो होआखै आङो माबोरै बिनांगौ जाखो आंहालाय नांगोलावसो भट होदों दा आङो अमा खर' पार्टिनाव बोरै बिहैनांगौ जाखो आरो आं सोरनो भट होदों भट होआखै होख्राव होख्राव खोन्थाना लाफ्लांबायबा आंहा सानदोंमोन जोंनि नांगोला देरहागोन नाथाय देरहायासै बेनिफ्राय हनै ट्रेक्टर पार्टियाबो देरहायासै ना आङो एथ'बो नोंसा आबैमोननि पार्टियासो देरहाबाय आं माबोरै बिहैनांगौ जाखो एमएलए इलेक्सन फैगासिनो दङ बेखौ थांनानै बुंहैनाया नामा नों आं
जाबायहाय आं नोंजोंसो मोजां मोनबाय आङो रायलायनानै मानो होनोब्ला नों आंनि मोजां लोगोना नोंनि लोगो नोंनि खर'आ थिगैनो दंना खर'आ थिगैनो दं बेनिखायनो आंनि खर'आव बिबार बारबाय थायो मिथिबायना मानो होननानै बुङोबा आंनि खर'आ गाज्रि मोनबा आं नोंनाव फैसाखौनो बिनाय नङामोन खर'आ मोजांखायसो जायजों बिजनेस खालामना मोजां जायो बेखौ मानसिखौ सिनायदों आरो बैसो उन्दै जाखो मा जाखो आंनो 10 बोसोरनि लोगोबो नांगौ 18 बोसोरनि लोगोबो नांगौ 25 बोसोरनि 20 बोसोरनि 60 बोसोरनि बुरैनिबो लोगो नांगौ मिथिबाय मानो होनोब्ला गासैबो बोसोरनि लोगोफोरजों लोगो जायोबासो बै बैसोआव माबायदि सोलिदों बा 10 बोसोरनि गथ'फोरा मा सानगासिनो बेखौ मिथिनानै मोनो 18 बोसोरनि जाखांफुनाय लाइमोनफोरा मा लुबैदों बेखौ मिथियो आरो 25 बोसोर 30 बोसोरनिफ्रा माबायदि दुखुआव दङ माबायदि ट्रेजेडियाव दं बेखौ मिथियोबा आरो 50 बोसोराव मा सोलिगासिनो बिसोरनि साननायफोरा बेखौ मिथियो बेनिखायनो आंनो एभ्रि एजनि माने मोनफ्रोमबो बोसोरनि मानसिफोरखौ नांगौ आरो बेनि मादाव नोंबोथ' 19 बोसोर ना बेनिखायनो आं नोंसोरनि बैसोनिसोबो लोगो जानो गोसो जादों नों जि साननानै बुङाखै मानो आंहा नोंजों बिजनेस खालामनायाव एसेबो इन्टारेस्ट गैया थांनोसै आं हे बाल बिदि नङा बाल गैया खेबसे आंनिफ्राय फैसा लागोन लस जाबाय होननानै बुंगोन जेराव आंहा लसखौ एसेबो मोजां मोना आरो आंनो बाहानाबो नाङा उन्दैनिफ्रायनो आं आफाखौ साक्सेस जानाय नुबोदों आरो माब्रै खालामोबा मा खालामबाथाय मोजां जायो बेखौ आंबो नोजोर होनो रोंगौ आरो आंनो जेब्लाबो बेनिफिटसो नांगौ बेनिखायनो आं आफानि जानानै जेब्लाबो खामानि मावो बेवहाय नों बायदि मानसिजों आं मानो पार्टनारशिप मावनो आंनिफ्रायबो नलेज मोननायनि बाल आं बिराद मोजां मोजां नलेज होगोन मिथिबाय होमबाना जोंहा सानैबो माहाजोन जागोन मिथिबायना अबेसे नोंहा मालाय उन्दै बैसोआवनो बिफाजों थायै थायै मोनफा मोननै खामानि मालाय मावहोलांबाय होमबाबो आरोबाव आं नोंनो सिखाव बुद्धि होगोन बाल खालि नों आंनो स्टुडिअ'खौल' बानायनानै होदो दे गैया आरो आंखौ बेफोरबायदि दा बुंबाय था बिदिब्ला आं नोंसा बिमानो नार्जि बुदां आंखौ खुदुमनाय फट'खौ हैगोन नुबायना आखलफोरा मेलाव फैबायानो माने हा माथो खालामबावनो नों जुदि हेफाजाब होआबा बेखौनो खालामनांसिगोन अब्ला हाफाङाथ' आंखौ खुदुमनायखौ नुबा खम रागा जोंगोनहाय बियो हाफाङा बेनिखायनो बानलु आंखौ हेफाजाब होनोबा हो आथि फट'आ AI जोंबो जानो हानाय ना बाथामिज रियेला मा AI मा नों बायदि मानसियानो मिथिया नोंथ' नुखांबायमोन ना फट'खौ मा खालामहै आंहा नोंजों पार्टनारशिप खालामनायाव एसेबो इन्टारेस्ट गैया थांनोसै आं ओइ बानलु रथ' बाल रथ' नों जेखि बुङा मानो आं नोंखौ हेफाजाब होनो हाया नोंसोरबायदि मानसिखौ फोथायनानै आं गावखौनो जाम्बा खालामना लानो गोसो गैया ओइ बानलु बिदि नङा बाल आं नोंखौ इनभेस्टल'सो खालामनो होदों दा नों जिरायनो फैसा मोनगोन बाल नों जेबो मावनाङा ना नोंनि आखाइ थाइसेबो सोमावनाङा नोङो आं नोंनो फैसाखौ हरगोन बाल नोंल' खालि फैसाखौ आंनो होफैदो आं बुंखाबायना आंहा नोंजों बेफोरबायदियाव जेबो पार्टनारशिप खालामनो गोसो गैया होमबालायथो माबायदियावसो पार्टनारशिप खालामनो गोसो जादों नोंनो आंनि फिसाजोखौ हरनोबो बिराद उन्दैद्राय ना आरो नोंबो उन्दैथार गन्थंबो गैया साननो हानाय गोहोबो गैया नोंनाव मा सानदों नोंनि बायदि फिसाजोखौ 100 जन लाइन फजना दोनफैबाबो आं खेराया आयौ बाला इसेबां बाहादुरिया आरो नोङो बानलु आंनि खोथाखौ खोनासंनो गोसो गैयाबा आंजों रायलायनोबो नाङा आं दहायनो बुंखादों आंहा बिजनेसाव जेबो इन्टारेस्ट गैया नोंजों होननानै नोंसो आंजों रायलायगासिनो जेसेबांनो आंजों रायलायगोन एसेबांनो आंनि खुगाया गोखा जालांगोन बाथामिज आंनि फिसाजोआ दाखालिल'सो एसे मा मावफ्लांखो दुमफावनि मबाइलखौ मा खावखो गावथ' गावनिखौसो खावदों सानथारबाय बाल्ला बेखौनो हमबाय थानोसै आरो नों इसेबां उन्दै गथ'नि सिखाव खावनायखौ एसेबां उन्दै गथ'आ जुदि सिखाव खावदों बिनि गोसोआवबा मा साननानै दं नों मा मिथिगौ जियानो जाया आं नोंजों मानो रायलायबाय थादों गावनि न'खरखौ फोसाबै थां बेवहाय गावनि फिसाजोखौ आंनो जासिनाङा नोंनि फिसाजोआ आंनि टाइपनिबो नङा आयौ बाला नोंनि टाइपआबा माबायदि आंनि फिसाजोआबो नों बायदिथार मिथिबाय राखें रुखें मिनिनोनो रोङा आंलाय सानदोंमोन देनां देरबायबाबा फसायलाबायोबा लालायलायथों होननानै लायाबालाय माथो बुंबावनो आं मोसौ बोरमा नामा आंखौ जानला माला मानसिजों जासिलाबायनाङा आंहा जायखौ गोसो थोगोन बेजोंनो हाबा जागोन ओइ बाथामिज बिदि बुंनो हामगौ होमबालाय मानो आंखौ जानला माला मानसिजों जासिलाबायो
सोरनिफ्राय खावनानै लानानै फैखो नोङो बे बस्थाखौ? खावगोन माखौबा अमानि गुन्दैसो लायदों दा आंलाय। नों जानोल' गोरोङालाय मा मिथिगौ? बा खुगाया देनजारलै बिमानाबो फिसानाबो। बानलु बेदा बे ओरैनो बुंलाबायोहाय बिनि खुगाया बोरैबाथार। आदा बानलुखौ बिदि दाबुं मिथिबाय ना? मा निमाहा बियो आदानाव? आंलाय मानो निमाहा बिनो? आं जेबो गोरोन्थिखौनो मावाखै। होमबाबो गेदेर मानसिजों बिदि उल्था उल्था बुंनाङा मिथिबाय, नङाबा मोनफ्लांगोनसो नोङो। निमाहा बि? आंखौ निमाहा होदो। आदा होननानै बुं। आंखौ निमाहा होदो आदा बानलु। माथो जेबोखौनो बुङालासिनो थांबायसो। ओरैनो आंखौ निमाहा बिहोबाय। हारामि, सोरबायदि मानसिजों मोजां रायलायनांगौ, सोरबायदि मानसिजों गाज्रि रायलायनांगौ बेखौ नों रोङा नामा? बे बानलु बेरांखौ नों मानो जात जात होनो? आंहा सानदों बानलु बेरांखौ आंनि बिजनेस पार्टनार खालामनो। नों बायदि मोजां आखल खिन्थिबा नों बायदिखौ फसायबा हामगौ सानदों आं। नोंहा बिदिसो। आंनि थाखाय आंनि हौवाखौ आं सायख'गोन, रावनिबो सायख'नायखौ नाङा। बानलु बायदि हौवा मोननोबा खाफाल नांगौ। मानि थाखाय? माहाजोनखाय। आं जायखौ फसायो दुखियाबाबो लागोन आं। बेवहाय आंहा माहाजोन दुखियाजों खोथा गैया। जायखौ फसायो बेखौ लाखागोन आं। जाबाय दे बाथामिस गथ'। थांनानै अमाया आदार हैथां माबार। आं बाजाराव थांनानै एसे मैगं लायना फैनि। बिमाया फसायबानो लागोन नामा? बानलु बेदांखौ आं फसायोमालाय मा जानो? बिमाया फसायफायोबा नाङाबो आंनो। गासिबो खामानिखौ गावनि थिनाय बायदि मावनांगौ। हौवा गोसो थोनायाबो बिनि मथे जाजोबनांगौ नामा? जायखौ गोसो थोगोन दुखिया हौवाबाबो लागोन। गोरिब गुन्द्रा होननानै रावखौबो बासियाबो आं। जायखौ आं मेगनाव नोजोर नाङो बेखौ जेरैबाबो लाखागोन आं। आइ बुंबानो जे आइनि बुंनायखौ मानिनांगौ बे नङा। गोसो थोनाय हौवानि बेलायाव आं गावसो सायख'नानै लागोन। माखौ लागोन माखौ थागोन जेबो बुङाबोलै नोंलाय। मबाइल नांगौ ना नाङाब्रा नोंनोलाय? मबाइल नांगौखायनोथ' नों बायदि मानसिजों गोसो गैयाबाबो फैफानांदों। होमबालाय माथोबाव, लादो आइफना गंसे। माबायदि फन नांगौ मेडाम? मा खोन्थायाबोब्रा? आं नोंखौ बुंखाबायानो दा, आंनो आइफन 17 प्र नांगौ होननानै बुंबा नों मानो बुजिया? बेसेबां खोन्थाबाय थानांगौ आं नोंनो? गंसे बाथ्राखौनो 10 बार गाहाम मानो रिपिट खालामबाय थानांगौ? बावलायलाङोना आङो आइफननि सोमोन्दै जेबो मिन्थियाना। माला बे एन्ड्रइडआ जेने तेने रायलायनो मोनबानो जाबाय आरो वाट्सएप हरनो मोनबानो जाबाय, फटक साफायनो मोनबानो जाबाय। बेनिखायनो आं बांद्राय थाल लाबाय थाया। नाथाय आं नोंनो नांगौखिनिखौ होजोबगोन। नै मेडाम, आइफन 17 प्र'आ नोंथाङा जोबोद मोजां मोनगोन। होमबालाय मेडाम बिदि लांजाया फनखौ। जेबो नङा, आं दंना, आं फैसाखौ होगोन। आर होमबाबो फनखौ बेफोरबायदि लांजाया। मिथिखायो दे आङो नोंसोरो माबा माबि लिरनांगौ, माबा EMI नाम्बार, आइमि नाम्बार, थाइमि नाम्बार लिरनांगौ नङा होमबा? गासिबो जाजोबगोन। फैसाखौ आं नोंनो एसे बारा होगोन आं नांगौबा। जायखिजाया मा लिरनांगौ मा लिरनाङा अमा राजा बसनि न'आव फैबानो जाबाय। थांनानै फैनानै गारि भाराखौ हरगोन आं। लोगोसे टिप्सबो होफागोन मिथिबाय? नाथाय फैसा होबा गासिबो जाजोबो। आरो आंनि थाखाय मबाइल गंसे लानानै फैबा जागोन दे। हुइनाबाद लांजायथे बाप्पा। आंनि आखायाव आइफन 17 प्र'। एसेबां खुसिनि बाथ्रा मोनमारबाय आंहा नेवलानिफ्राय। नों खुसिबानो आंबो खुसि। मानो फैलायखो नों? मानो फैलायखो? आं नोंनो मबाइल बायनाय हिसाबै नों आंनो साहा लोंहोनांगौ ना? आं नोंनो साहा लोंहोआ माथो, गावबागाव बायनानै लोंहैथां। बिदि नङाब्रा, नोंनो आं एसेबां दामि फन बायनानै होदों, नों आंखौ एसेबो अननो ओंखाराखै नामा? अननानै साहा मोनसे, नोङो सिंग्रा मोनसे जाहोबानो जाबायना। दरखार गैया माथो आं, नोंहा गावबागाव बायनानै जा। माइसि अन्थाइ बिखालि बे दावदै गलाया मबाइलखौ लाफिनगोनलां। बे जुदि आंखौ गोसो थोआबा, गोसो थोबासो मबाइल होगोन होननानै बुंनांगोन, नङाबा जामारालाय। सानबैसे आंखौ बासिनो बेलाय? सानबैसे? माहाजोन जागोन आंबो, माहाजोन। आरो आंखौ बासिबाय थायोना, ओरैबाबो माहाजोन मानसिफ्रा साइज जाखाया। बेनिखायनो आङो माहाजोन जानो थाखायनो गावनि देहाखौ आङो बिदिनो दोनगोन। मानो होनोब्ला उदै गिदिर गिदिरफ्रा माहाजोन बारा जायो, जायनि उदैया फिसा मालाबाबो माहाजोन नङा। बेनिखायनो आंनि सना थिंख्लि उदैखौ आं बिदिनो दोनबाय थागोन। मालाबाबो आंनि उदैखौ आङो सेम होआ, सेप्ता जाहोआ।
मालाय आंखौ जिखि बुङा मानो जिमाव थां हेन्डसाम जायो गैया हेन्डसाम मानसिया माहाजोन जाया हेन्डसाम मानसिफ्रा एक्टर एक्ट्रेस मडेलफोरासो माहाजोन जायो हेन्डसामफोरासो ओरैनो बाखि बेलेगफोरा पलिटिकेल लिडारफोरा बिजनेस थिखादारफोरा गासिबो नायनो गाज्रिग्रा महर मोजां सासेबो गैया बे लिस्टआव आंबो थागोन आदा एन्टनिय' नोंनि बेगा रेडि जाबाय थेंक इउ मार्था वेलकाम आदा खाथियाव फैलाय मार्था औ आदा मार्था आंखौ लाब्रा फारासिम लांलाय मानो आदा आंजों लारिखौ जोबथा खेबसेनि थाखाय नायनानै फैनो आरो बे खोथाखौ रावनोबो दाखिन्था जागोन आदा एन्टनिय' फिसा हा मुलिफोरखौलाय मोजाङै सोना लादोंना लायाखै मार्थाया गासैखौबो खालामनानै होजोबबाय दे होमबालाय एन्टनिय' फिसा दे मोजाङै उन्दुनानै लाखादो गाबोन फुङावनो थाब सिखारनांगौ थांनायनि सिगां गिर्जायावबो हाबलांनांगौ गोजानाव थांब्ला जेब्लाबो इसोरनि खाथिजों जानानै थांनांगौ इसोरनि सेराव जेब्लाबो मोजां गाज्रि रायफोदनानै बोर बिनानै थांनांगौ जागोन दे आयै दे होमबालाय उन्दुदो आरो मार्था मा नांगौ मा नाङा आदानि माल माथाफोरखौ मोजाङै बेगफोराव सोनानै होजोबदो आं सोनानै होजोबखाबाय आयै आयै आं दसे बाहेराव थांनि दसे गामिखौ नायदिंनानै थांनि आं मानो गामिखौ नायनांगौ जाखो जेबो नङा आयै आं मार्थाखौ लोगोआव लांफागोन जागोन दे थाब फै दे थौदो आदा एन्टनिय' फिसानि मोखांखौ नुबानो निखावरि सन्थलाखौ बेनि न'खरखौनो गैया खालामना होनो गोसो जायो नाथाय मा खालामनो एन्टनिय' फिसाया बेखौ मालाबाबो लुगैया बेनिखायनो फावसायफिननानै दं आं मानो इसिबां मोजां मोनहाबखो बे एन्टनिय' फिसायाबो बे जोंलारिखौ मा दंजानायनि इसिबां मोजां मोनो बेबा दिनै एन्टनिय' फिसानि थाखायनो जेबो मोनसे खालामनो हाला आं बे सुनि सन्थलानि न'खरखौ मानि थाखाय अच्छा बारु थाइबानि लादो नोंहा बेखिनि खामानिखौनो मावनो हाला नामा आंलाय दिनै मबाइल गोदान मोननायखायसो आं रंजादोंमोन दा बेखौनो नेवलाया एसेबां मेगन सानांगौ जाबाय बाखि नोंबो आंखौ अनानो आदा मानो नेवलाया आंखौ गोसो थोनांगौ आं नेवलाखौनो फसाया अरे नों बायदि मोजांनि थाखायसो नेवलाखौ आं फसायदों दा नेवला बायदिया नोंखौ नायफिनदों रंजा नेवलानिख्रुइ आरो बेलेग मानसिया नोंखौ गोसो थोला रावबो बेनिखायनो आंनो जेबो कमप्लेन होना मिथिबाय नों मबाइल सेनानै लांजादों लांजाया बे नोंनि गोरोन्थि आरो न'आव फैबानो एसेबां दावराव दावसि हा ओजोंजाय अफिसफोराव समाजनि खामानि लानानै बेसेबां खर' गुदुं जायो नोंसोर मिथिगौ ना बेनिखायनो आं न'आव थाला आङो आं थाहैनोसै
आं सरकारनि क्वार्टारावसो थाहैनोसै गाबोननिफ्राय जाला नोंसोरजों जेबो आदा आंनो मबाइलखौ होफैबानो गासैखौबो थिक खालामगोन आं मा थिक खालामनो नोंलाय बायोबो बायो एथ'बां बायो फैगोन सप्तायाव नोंजों आरो नेवलाजों हाबा रेडि जानानै था मा होनखो फैगोन सप्तायाव आंखौ नेवलाजों हाबा होनो आं नेवलाजों हाबा जाया माथो नांगौबा बे न'निफ्राय खारगोन होनबाबो आं नेवलाजों हाबा जाया सिरि था नों दावखा राजा आंखौ नेवलाजों हाबा होनो नागिरदों बिनि सिगां आं खारगोन बे न'निफ्राय दिनैनिफ्रायनो बे न'खौ गारनानै खारनो लाहार फाहार खालामनोसै आं मा जालायबाय थालै आं गेजेराव थानानै नायबायल' थादों आदै सन्थलानि बायदि हे आफा बोराइ बाथौ नोंनिसिम आंनि गुरैयै फंसे आरज अन्नानै एन्टनिय'नि आथिं थोंनैखौ मोजां खालामनानै होदो आरो बियो जेरावखि थाया मानो बेखौ जेब्लाबो खुसियाव दोन आदा सिरि थाथ' मार्था जागोन दे जोंलारि जेब्लासिम आं नोंनि थाखाय माबा मोनसे गोख्रों खामानि मावा अब्लासिम आं नोंनि खाथियाव फैया साननैसोल' खस्थ' खालामनानै थाथ' जोंलारि आं हानाय मानिखौ नोंनि थाखाय खालामनो नाजागोन बिदाय जोंलारि समा थिनोबा थाबैनो लोगो मोनलायफिनगोन मार्था थौदो थांनोसै जागोन दे आदा आंनि गोसोआ मानो बुंदों जे एन्टनिय'आ दासो फैदोंमोन बेवहाय एन्टनिय' नोंथ' गाबोन भियेटनामाव थांसिगोन नोंखौ बिदाय होनोबो आं हानाय नङा अब्लाबो थांनाय समाव नोंखौ नुयोमोनब्ला बेसेबां मोजां जागौमोन अब्लाबो नोंखौ नायनो नाजागोन आं गाबोन बेनि उनावबा नोंखौबा आं माला लोगो मोनफिनगोन बे जोनोमावबा नोंखौ लोगो मोनफिनगोन ना मोनफिनला बेखौ इसोरासो मिन्थिसिगौ अब्लाबो सानो सानसे बेलासेबाबो एन्टनिय'खौ आं मोजाङै लोगो मोनफिनगोन अ हांग्रि सना नों गैयाब्ला बे जोनोमाव मा जाबावगोन आंहा नंगौना नङाथाय मा नङा जानो जाखोब्रा आं नोंखौ बेसेबां अने नोंनि महरा गोसोम गोसोम सना नोंनि खानाया गोसोम गोसोम नोंनि गन्थं नोंनि खुगा नोंनि मेगन नोंनि बिगुर गासैबो गोसोम गोसोम अ दाहांग्रि गासैबो गोसोम गोसोम बासिखोना माखोसै हेद सना हांग्रि मानो नोंखौ बासिनांगौ जाखो नोंनि गाबा गोसोमबानो जे गोसोमा गाज्रि बे नङाब्रा गुफुराबो गाज्रि थायो मिथिबाय नों बिराद मोजां दे मा बुंनो नागिरदों खोन्थाखा ओरैनो आंखौ बाख्नायफ्लानाङा माबालै हांग्रि सना खामानिया बिराद बारा जाथारबायलै आंना बेनिखायनो आं गाबोननिफ्राय सरकारि क्वार्टाराव थाहैनोसैमोन मानोबा मानोबाब्रा आं बुंखाबायानो ना गोबां खामानि दं आंहा न'आव थाबाय थाजाया आरो न'आव थाफैबाबो बिराद मानसि फैबाय थायोना बेनिखायनो सरकारि क्वार्टाराव थाहैनोसै समाजनि मोजां हाबा मावनोसै नों बेवहाय आंखौ हेफाजाब होगोन ना सासे मोजां आदर्श बासि ना मा होनो आदर बासि हिनजाव जानानै आदर्श बादिसोना दे नों जेखौ मोजां नुयो बेखौनो मावबानो जाबाय आरो आंलाय माथो बुंनो न'नि खामानिखौ नों गासिबो रोंखाजोबखायो न'निफोरखौ गासिबो नायजोबदो एमाव बेथा दं बिथिंजाय नेवला दं नेवलाया गेजेर गेजेर फैगोन आरो आंबो फैबाय थागोन ना मोजां नुथारदों माथो सावगारिफोरखौ आरो मा जालायखो नोंहालाय आफा जुथा सिखावखौ मोनाखैलै दाबो आंनो जुथा सिखावखौ नांगौमोनलै बे मानसियानोथ' खालि जुथा जागासिनो दङलै आरे 20,000नि जायगायाव 10,000 फैसा होफिनबायना नों आफा बेनिखायनो आंनो जुथाखौ नांगौ आं बोरै सहायनो हानो आफा आं 20,000नि जुथा बायनानै 10,000नि जुथा गाननांगौबा बे जानाय नङा ना आफा आरो नोंबोथ' रायजोनि फैसाखौ मोनबाय खोमा माथो एसे एनैखौ ब्रा रायजोनि फैसा दाखांनायखौ हरदोब्रा आफा एबार एमएलए दारायनांगौ आं मिथिबाय ना बे जाला खालामजाया एमएलए दारायो ना प्राइम मिनिस्टार दारायो ना चिफ मिनिस्टार दारायबाय था खालि आंनो मोनसेल' बुस्थु नांगौ जुथा सिखाव आंनो जुथा सिखावखौ नागिरना होफैबानो आं बिराद रंजानाय मोनगोन बे मानसियानोथ' खालि जुथा आं नोमाजों बिराद मोजां रायलायगासिनो थांलाय नों मानसिया रायलायदों आंबो खोनासंनो नों आइखौ उल्लु बानायाखैथ' नोंसा नोमफाया गाबोननिफ्राय सरकारि हस्टेलाव थाहैसिगोननो सरकारि हस्टेल औ मिनिस्टारफोरनि हस्टेलाव थाहैसिगोन आं गाबोन थांनो मोना माथो आफा न'खरखौ गारनानै माबोरै थांनो नागिरखोलै नों एमाव बेटा न'खरनिख्रुइ रायजोआसो देरसिन समाजासो बर' हारियासो आं बर' हारिखौ फोसाबनो थाखाय लाब्रा लेनखौ मोजां खालामनो थाखाय आं नोंसोरखौबो नागारनो हायोब्रा नोंसोरखौबो फाननो हायो बिनि खोथा नांगौबा जोंखौनो फानबा आफा थेवबो हारिनि मोजां खामानि मावबा जों मोजां मोनगोन नाथाय नोंना एसे बोरैबा जानो नागिरो ना आखुरा नों सरकारि क्वार्टाराव थाहैनानै आइखौ थगावाथ' थोद एमाव बेटा बिदि नङाब्रा नों जि सानदों गासिबो बिदि नङाना मा बेदों बुदां बेलाय आं मा बुंबावनो आफानि आखलखौ आं बांद्राय मोजां मोना हारसिं थानानै जोंखौ बावगारनोबो हानाय स्पेशेलि आइखौ बेनिखायनो आइयो एसे सानै डिसिसन ला आंहालाय बेनिख्रुइ बांसिन नोंखौ जेबो हिन होनो हानाय नङालै आइयो आरो जुथा सिखावा नागिरदो आफा मिथिबायना आं नोंनो सप्तासेल' टाइम होगोन बे नागिरना मोनाबा फिसालाजोंनो नांजाबाय थायो नामा नुबायना बियो आंखौ मा बुंदों आं लायनो फाल्थु इनडाइरेक्ट आंखौ फाल्थु होना गालांबायना बिनि खोथाखौनो लायो नामा
हा समाजनि थाखाय गोजानाव थानांगौबाबो थादो आरो जेबो नङा जेरै आर्मिफोरालाय हिनजावफोरखौ गारनानै न'खरखौ गारनानै हादरखौ रैखा खालामनो बर्डाराव थाहैयो नोंबो थाहैदो आरो बे खाथियावनो थागोनबा आंनालाय बे खाथियावनोसै आरो लाब्रालेण्डआव बै केपिटेलाव गेजेर गेजेर नोंखौ लोगो हमफैबाय थागोन दे आं आरो नोंबो आंखौ नायबाय थाबानो जाबाय दे जागोन एखेबारे थाइबानि हिल्ला आरो आं ओंखाम खुरना हैनोसै आंनि हांग्रि सना बेसे भलि भालिलै मालाबा थगायनो बोरैबा मोनलायलायो फारसेथिंजाय आंहा हाफां बिनानावनो गिफ्ट बायनानै लाबोनाया बेखौ हैनांगौ फाग्लिया फनखौनो थिखोआखै बेखौनो फन हरगासिनो दङ र' आं बेलेग बेलेग नाम्बारजों गिफ्टखौ नांगोन ना नाङा बेनो एमाव बेथान नुबा जाल्ला जागोन आंना बेजों माबा थिग गैया बेनिखायनो गिफ्टखौ माबार हैनोसै आं हाफां बिनानावनो मोजाङै ओंखाम जायाखै जेखौबो संनानै होयो बेखौ थावाखै होनबाय थायो बेनिखायनो नोंनो आं नै खिर संनानै होदों जालाय नालाय खुगायासैलाय आं गोरलै नङाना आं हारसिंनो लानानै जानो हाखायो नङा माथोहाय नोङो ओंखामखौबो मोजाङै जाया जानोबा जा गोरलै बायदि ओंखाम दावबासो जानो हालायनाय आं गोरलै नङा आरो आं ओंखामबो उखैयाखै आरो आं खिरबो जानो लुगैया बारा अख्रा जानाङा गावखौनो बिराद सेंग्रा गिदिर देरनाय बायदि मोनदों नामा ओंखाम जायालासिनो बिदिनो बिफाजों खामानियाव ओंखारलांगोन कलेजावथ' थांनोनो रोंखाया कलेजआ दङ क्लाससो जाथ'वाखै बेखौबो बुंनो रोङा नामा आइ एम सरिहाय बानलु फिसा कलेज दङ दे क्लाससो गैया बुंनो रोङाखैमोन आं आइ औ बुं आं दुलुरमोन ना दसे थांनो मा नोंसोरो जेबो जानो रोंला नामा गासैखौबो नै दौनोसो नांगौ दे नोंहाबो जेबो जायालासिनो बहा थांनो नागिरदों नोंलाय आं दुलुरमोन ना जाहैगोन आयै नों जेबो साननाङा नुबायना नारजि मालायफोरा ओंखाम ओंख्रि मोनजायैनि बेसेबां हालाय हाफाय जायो बिसोरा दौनो नागिरबाबो जाया मोजाङै संना होबाबो जाया मोनजाबाथाय फ्रियाव मोनजाबा रावबो खेराइ माराथ' आरो जेब्ला मोनजालासिनो थागोन होनबासो उखैयाबा माखौ जानांगौ जाखोब्रा हाय नोंसिनि उदैया लहानि जाखो ना माखो नोंसिनि उदैया लहानि नामा माबा बेखौ जाया बैखौ जाया आङो दाउ जाला मोजां फुदुंहैनि जायाबा गवा नोङो हा मानोथो जायाखै नोमायाथ' मोजां संनानै होयो नोंसोर मानो जानो बायो आफा फंसे बाथ्रा सोंनि आं नोंनाव मा बाथ्रा दाउस्रि देलाया आंखौ बिजनेस पार्टनारशिपआव लोगो लादों मा गोदान राव जालायखो बेलाय दाउस्रि देलाया आंखौ ब्लेकमेल खालामदों जुदि बिजों बिजनेस पार्टनार खालामफायाबा बियो नोंसोर सानैनि खुदुमनाय भिडिअखौ आइनो खोन्थागोन होननानै बिदि नङालै बियो ओरैनो जानला मानला होननायानो ओरैनोथ' नङा बायदि मोनदों आं नोंनि प्रब्लेम नों सल्भ खालामनानै ला गेजेराव आंखौ दालाबोलै आफा मिथिगौ ना आं आइनोबो खोन्थानो बारा गोबाव लानाय नङा बिदि जेबो नङा नाथाय आं फट'खौ नुनानैथ' फट'खौथ' रियेल बायदि नुथारदों होमबा बेनि सायाव मा बुंगोन नों जायखिजाया आफा बेफोरबायदि प्रब्लेमाव आंखौ गेजेराव दालाबो बेबायदि प्रब्लेम गेजेराव हाबनानै प्रब्लेमखौ सल्भ खालामबाबो आइया खोनागोन बेनिखायनो नोंनि प्रब्लेम नोंनो सल्भ खालामनानै ला माबार नङाबा आं प्रब्लेमखौ सल्भ खालामनांगौबा आइनिसिम मोनहैखागोन खोमायाव जागोन दे नों जेबो बुंनाङा नोंसानो मानि सिगाङाव आं माबा मोनसे खालामनोसै अके ओमफ्राय गोदान दखाननि रेन'भेशना जाबायना जायाखै बेखौनो नायनो नागिरदों आं दासो नायनो माबा मोनसे जानानै थाङा माने बाहेराव जाहैगोन आं आया बहा थांलायखो बियो बहा थांलायखो बानलु बेदाङा गैया ओंखारलांबाय दखान फारसे दखान गोदाननि रेन'भेशनखौ नायनो होदों आं माबायदिथार बियो ओंखाम जायै मानसिखौ नुखानानै मानो थिनहरनांगौ नोंलाय मालाय बाहेराव जाहैगोन होनबालाय माथो खालामबावनोलै आं बिनि थाखाय दाउ बुथारनो नागिरलायबाय आरो थांलायबाय बे गथ'आ मोनसे खोथा बेयो फरायनांसिगौ फरायनाय मानसिखौ खामानि लगायबाय थाङा नोङो बे जाथि दं जाथिखौ खोन्थानाया बेयो बानलु फिसाया खामानिनि खेथ्रआव रावनिबो खोथा खोनासङा साइडआवबो थांनानै मिस्ट्रिफोरखौ बेफोरबायदिनो खामानि जायाबा रायहैबाय थायो आं बुंनो हायैखौ बेसो बुंबावो बेनि एसेबां खामानि जासिदों बे गथ'आ नोंसोर रावबो ओंखाम जाया संलानो आङो रावबो ओंखाम जानो मोजां मोनाबा गासिबो हटेलावनो जाहैजोब आं जागोनब्रा आं जागोन नों टेनसन लानाङा ना बाप्पा एन्टनिया जोंखौ गारनानै गुबुन हादराव थांमारसिगोन होनबा नों दे जेबो नङा खालि नोंनि ट्रिटमेन्टखौल' मोजाङै लानानै फैदो एन्टनिय मोजाङै ट्रिटमेन्टखौ लानानै जोंनि गेजेराव थाबायबोफिनदो एन्टनिय फिसा मोजाङै थांदो दे आरो जानाय लोंनाय मुलिफोरखौ टाइम मथे टाइम लादे आंखौ जेबो जिंगासिनाङा आं मोजाङैनो थांगोन ओइ एन्टनियखौलाय मोजाङै नायथारनांगोन दे नों आदा थफिराम बियो आंजों थांफाया बियो आंखौ गुवाहाटिसिमल' दोननानै फैगोन बाखि आं गासैखौबो खालामजोबखाबाय आयो मा होननाय जादोंसै मानो हारसिं थांनांगौ जाखो बे थांफागोन ना नोंजों आंखौ सिन्था खालामनाङा आं गासैखौबो मेनेज खालामजोबखाबाय आं नोंसोरनो आपडेटल' हरबाय थासिगोन एन्टनियाव थांनो ओंखारमारबाय हनै जोबथा खेबसेनि थाखाय बिदाय लानोबो मोनला माथो आंलाय बोरै रायदावहैबावनांगौ जाखो नोंलाय
रायदावनोथ' हाखानाय नंखाया एन्टनिअ गावबो आंखौ सिनायनोनो नागिरलाबा माब्रै नुजाहैबावगोन दा नाथाय आं खुसि बेजों जेब्लाबो लोगोसेयाव दंफाखायो फावगालिया बेजों लोगोसे दङ जेब्ला आंहा इसेबां साननांगौ गैया अब्लाबो एन्टनिअजों सिनायजायैया दुखु नांनानै थाबाय थासिगोन आरो बेबो मोनसे बिदिब्ला आं थांनोसै एन्टनिअ नों जेराव थाङा मानो मोजाङैल' थाहैदो बेखौनो हास्थायो आं गुड बाय एन्टनिअ बाय बाय एन्टनिअ बाय एन्टनिअ नेनानै थागोन नोंखौ अरायबो नोंखौ फैफिनगोननि मिजिं लानानै बाय बाय एन्टनिअ बाय बाय माने मेला नायहैला जाखा बिफाया सप्तासेनि गेजेराव आंनो जुथा सिखावखौ नागिरनानै होआबा थरना होगोनलै आं आंनो 10,000 फैसा होदों बेखौ एसे दुखु मोनदों आं मालाय नोंहा 10,000 गोजोन मोनदों बेयावबो खुसि गैबावा जेखौ मोनदों बेखौनो लानांगौब्रा जोंफोराथ' गैजा रोङालै जोंनाव थानायखायनोथ' बिदोंब्रा नोंसोरबो थानाय मोनबा बिगौमोन ना जायफ्रा दा नोंसोरना बिमा बिफाया होनो हाया नालाय नोंसोर गोसो जाबाबो बिनो हायालै खोथाखौ बोरैबा खोनासंनो गोखाबो मोननो हागौ नाथाय सैथोआ बेनोब्रा जोंना बिमा बिफाया होनो हायामोनब्ला आंबो बियामोनलै बिमा बिफाया होनो हाथारोलै बे होनो हाबाबो बिराद खिबु सेरताय जोंना बिफाया बुंनाय बायदिसो जायोलै बिफायानो बोरैबा साइसथार आखला जोंना हामालै माथो खालामबावनोब्रा बानलु बेरांनि बायदि जुथा गाननो लुगैनाय सिमां बायदि जालांसै बेलाय जेखौ मोनदों बेयाव गोजोननाय लादो खेबदे मेलायाव थांनोसै ओइ सानदि माथिं फैसा गनाय नागिरैनोलै ओइ मालाय अनलाइन जाजोब्बाय बहा फैसा गनाय नागिरनो थ' माबा मोनसे जाहोगोन आं नोंनो आच्छा दे दुलुर नों मा सानो एन्टनिअ आरो आंजों रायलायगोन ना रायलायला बेखौथ' आं मिथिला एन्टनिअखौ आंनि जिउआव मोनगोन ना मोना आं बेखौ जेबो सानलानो नाथाय फावगालिनि जानानै गोसोखौ एसे बोरैबा मोनो लोगोसे एन्टनिअनि आथिङा आरो बिनि बिमाखौथ' नागारथारखाया आं मालाय माहाजोन मानसिफोरखौ जोङो खिथेर लाखिनो होनबाबो हायाहाय दुखियाफोरा होमबाबो नागारथारा आं बे मानसिखौ इसेबां बेफोरबायदि खालामदों क्लिअपेट्राया दिनै एन्टनिअ आंखौबो सिनायला आरो गावनि आथिङाबो इसेबां नोरजिया जानानै थाबाय आं मालाबाबो सानाखैमोन जोंनि थुंगेनाया बेफोरबायदि जागोन होननानै जोंनि थार मोजां मोनलायनाया इसेबां गाज्रि जोबगोन होननानै आं सानाखैमोन बेनि दायनिगिरिया गासिबो क्लिअपेट्रासो रावबो नङा अब्लाबो जोबोद गाबनो ओंखारदों आं नाथाय गाबबा मालाय मा खालामनो गाबनानै मा खालामनो हानो आं जेसेबांनो गाबगोन एसेबांनो लोरबां जागोन बेनिखायनो गोसो जाबाबो गाबनो हायाखै आं दुलुर मोनथिगौ आं नोंनि दुखुखौ आं थाबैनो जापानाव थांनोसै बेनिफ्राय आंनि गासैबो सोलोंथाइखौ मोजां खालामनानै आंनि आथिङाव गाव गसंफिननानै क्लिअपेट्राखौ आफानि आथिङाव आं बिमाहा बिहोआबा आंनि नामाबो जोंलारि नङा अब्ला गावनि मुंखौनो अम्बासिसो लागोन आं बे जोनोमाव जुदि आं आंनि समायखिराखौ लाखिनो हायाबा थांना थानायनिबो मोन्थाय गैया सोरनि अलसियानि राव जाखो बेलाय नोंहालाय मा नांजाफैलायखो मानोथो थांना थानायनि मोन्थाय गैया इसेबां बुरजा जिउ दङ नामा नोंना मावजिनि बायदि मावजियासो 9था जिउ दङनो नोंनाबो दङ नामा नोंहा खुसि मोनफैलायबाय नामा आंखौ नोंनि थाखाय खुसि मोनथावथाव नोंनावलाय मा दं नोंनि खाथिं देहानि अनगा आरो मानसियालाय गस्लाखौलाय माने बेखौल' गानबाय थायो बेलेग गस्ला गैला नामा नोंनि बायदि नंनाय नङिनि फुङा मोनसे सानजौफुङा मोनसे बेलासियाव मोनसे सोलाया जों बेनिखायनोथ' उखुन्दै मोनामो एखनबा गोलोमदै एखनबा उखुन्दै एखनबा साम' गेसाव साम' गेसाव औथ' आरो ओरैनोबा बिराद लेथ्रा मोनामोथ' नोंसोर हिनजाव मानसिखौ मोनामसुनो लाजिया नामा नोङो एफा मानसिफोरखौ मोनामसुयो नामा नों आरो खोनासं नोंसोरसो बांसिन मोनामो दुगैयाबाथाय लाजिनाङा दे नोंनि थाखाय साबोन स्राब सेम्पु डेटल इसेबां बुस्थु नांगौ हरजोबगोन आरो गस्लाया सोलाय दिनैनिफ्राय आङो बे गस्लाखौनो दर्जनसेसो बायनानै लाखागोन आं बिनि उनाव बिदिनो गानबाय थागोन आं आच्छा नोंजों रायलायबाय थानो टाइम गैया आंहा ओइ नों रथ' आलु बेदां आं जेबो मिन्थियाहाय आं जेबो रोङा खालि जोंलारिनि फेभरेट कालार जोंलारिया मा सेम्पु फोनो मा साबोन हुयो मा साबोनजों जि सुयो बेनि लिस्टखौ आंनो हरबानो जाबाय आंलाय बोरै हरनांगौ आं सोंबा मालाय खोन्थागोन आरो बियो खोन्थायाबाबोथ' नों बिनि लोगो नों मिथिगौ ना हिनजाव मानसिफोरा माबायदि सेम्पुखौ लोबनानै मोजां मोनो बेखौ खोन्था इउटुबाव नङाबा गुगोलाव नायनाय बानलु गैया आं बेफोरखौ नाया जायखिजाया नों खोन्थाबानो जाबाय मा साबोन फोनो बियो जायखिजाया मोजां बुस्थु लानानै फैबानो जाबाय आरो एसे दामिखौ होनो गोसो जादोंबा आं थांनोसै दा आंखौसो जावलाबायगोनहाय ओरैनोबा जावलु जावला जावसिनो बोरैबाथार बे मानसिया लामायाव लोगो मोनाबा हामगौसो मोनथारो आं बेखौ दुखिया मानसिखौ नायनो बासोथारो बियो ओइ हायथो मा सोंदों आं
मानसिया माबा मोनसे रायलायबा मानसिजों रायलायजोबालासिनो बिदि गारनानै थांनो कनभारसेसनखौ बिदि आद्रा खालामनो। I'm sorry बानलु बेदां। आं मिथियाहाय बे जोंलारियाबा मा सेम्पु फोनो। आं नोंनो फैसा होगोन। नों जोंलारिमोननि न'आव थांनानै नायबानो जाबाय मा सेम्पु फोनो, मा साबोन फोनो, माबायदि गस्ला गाननानै मोजां मोनो। ओमफ्राय जोंलारिनावनो सोंहरनोसै नामा? मानो सोंनांगौ जाखो, सोंनाङा। मानोबा? दुगैयै मानसिफोरखौ हाबा थायै मानसिफोरनाव सोंनानै लाब गैया, खर'आ देरो। बेनिखायनो आं गावनो बायनानै हैगोन। नाथाय जोंलारिया साफा थायोना? बेनिखायनोथ' गस्ला गांसेखौ गाननानै बेरायबाय थायो। नोंबोथ' बेनोखा। नोंबो आंनिफ्राय 10 गानसो लाबानो जाबाय। थुदो बायना हैनि आं। नाङा नांगौबा आङो गोसोखांनि र'। बियो माबाहाय बैयो अर्गेनिक सेम्पुआ मैथाजों बानायनाय, थाइगिरजों बानायनाया बेफोरखौ फोनो आरोना। नामफोरखौ मा होनोमोनथाय? सिनस्लिख' क्लिनिक' स्मिख' होननानै बुङो खोमा। आच्छा, बयनिख्रुइबो दामिसिन सेम्पुआ मा? दखानाव थांनानै जोंलै। होमबालाय आंनि गारियाव गाखोफै। आं गारिखौ बैयावहाय दोनथ'दो। दानो। नाथाय आंनो जेबो नाङा दे। बे आंनि गोसो, आं होगोन होआ। थौ गारियाव गाखोफै। आयो माबायदि मानसिया बेलाय? दा आंखौ जावबाय थायाबानो जाबाय आरो। नोंसा मानो दुखिया, नोंसा मानो जेबो गैया होननानै। रायलायनो गिसिगारोहाय ओरैनोबा हिनजाव मानसिखौ नायनो बाथारो बियो। दा जोंलारिनो खोन्थाबा जोंलारियाबा मा होनलायगोन आंखौ? जोंलारिनो खोथानो होननानै दा सानखा। आरो माखौ नेबाय थाबावखो? गय फाथै होनानै बरायनाय नेम गैया आंनाव। बायनि रोंलालै आं बेखौ। सोरबानिफ्राय हेफाजाब बिबा हेफाजाब होआलासिनो थानो हाया माथो आंनि खर' दिमाग मोदोमफोरालाय। जियानो जादोला बेजों बखिजाबाबो सिरि थानानै खोनासंबाय थानोसै। होनबाय थानोसै आं।